न'खराव मा जादों? आंनि न'खरावथ' एसे प्रब्लेम जानानै दङ। माने हिनजावा दिनैसिमबो न'आव गैया आरो न'निफ्राय बिस्थिबार दिनाव ओंखारलांदोंमोन गावनि बिमानि न'आव थांनो होननानै दासिमबो जेबो खबर मोननाय जायाखै। मा मुं नोंनि हिनजावनि? रंजालि नाम। बबे जायगानि? आमगुरि खैलागाव। नोंनि बे जायगानि मुङा मा? आंनि बे जायगानि नामा बेंटल थिनलं सेरफांगुरि। न'खराव माबाफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो दावराव दावसि गैयामोन। माने आंबोथ' बेंगलराव थाग्रासोखा नालाय बेंगलरनिफ्राय जेब्ला ओंखारबोयो होमब्ला बे हारसिंनो बेंटलाव नानिनि सेन्देल सोलायनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्रायनो गैखाया आरो माने जेबो दावरावानो गैखायामोन। बेंगलरनिफ्राय माब्ला फैया नोंलाय? बेंगलरनिफ्राय आं फैनाया मास मोनसे बायदि जाफैबाय। जाबाय। माबायदि आखल बेब'हार देखायोमोन? बेब'हाराथ' आं मोनायाव फन बुला मथा मथि 11ता 12:30सिमब्लाबो आं वाइथिं मोनोमोन। बेबायदि आरो। दा मा सन्देह खालामदों? सन्देहआथ' आं बर्थमान दा सोरजोंबाफोर खारनाय दस्राजों थांदों ना मादों आं दा बांद्रायबो मिथिजोबा आरो। बेबायदि आखल देखायनाया सिगांबो बेबायदि जाबोदों? सिगांबो जाबोखांखाबाय बेबायदि। बेसेसो जाबोखो? मथा मथि खनसेबो फैसा 31,000 लानानै थांखांबाय बियो। दा हरनै थानानै फैफिनदों आरो। जेब्ला आं एबसुआव माबा गारनो होनो बे समावसो बिमाया र' दं मानसिया न'आवनो होननानै उनाव दोनबोदों आरो। दा मा लुबैदों नोंनि बुरैयादि खारनाय दं? बेखौनो आं खावलायो मिडियानि गेजेरजों जेनेबा दाथ' बेहा गथ' उन्दैबो दङ आरो बे गथ'नि इयुन लाइफखौथ' जों नायनांगोन नालाय बिनि थाखाय बिमाया जाहाथे फैफिनो। बेसेबां बैसोनि गथ'आ? बोसोरथाम जाबाय गोरलैया। स्कुल फरायबाय? स्कुल फरायथ'वाखै। अंगनाबादियाव ओरैनो सोथ'नाय जादों दा आरो। नोंनि बुरैखौ नोंनो नांफिनगौ नामा? औ नांफिनगौ आङो। मबाइल नाम्बारखौ गोसोआव दंना नोंनि? मबाइल नाम्बारखौथ' गोसोआव गैया होनांगौसो। जेनेबा आं बेखौनो खावलायहरो मिडियानि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बबेबाफोर लामा सामा एबा बबेबा जायगाफ्राव नुयोब्ला बे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरथों। पुलिस एफआइआर होबायमोन नामा? होथ'नाय जायाखै। गामियाव हैदोंमोन? गामियाव जों हैदोंमोन गावबुरानो। जों मिटिंबो लाथ'लायनाय जायाखै आरो। गावबुराया मा होनदों? गावबुरायाथ' लेंहरदोंमोन लेंहरनाया ओमफ्राय जों दसे नायबावदिनि होननानै दोनथ'नाय जादों आरो। ओरैनो जाहाथे नर्मेलावनो फैफिनलायो आरो। ओरैनो बेसे गोबावसो जाखो नोंनि हिनजावा न'निफ्राय खारनाया? न'निफ्राय थांनायाथ' मास मोनसेनि एसे बारबावबायसो। दा बिथांनि नोंनि हिनजावनि बिमा बिफा असेनि न'खराव नोंथांमोना सोंहरदोंना सोंहराखै दंना गैया बेखौ? बेखौ सोंहरदोंमोन आरो थांखांबायबो आइमोना। ओमफ्राय मानसिखौ बिमाया बुंदों खामानि मावहैदोंबो होननो। ओमफ्राय मालाबा न'आव फैनाय होननानैबो खोनायो आरो। ओमफ्राय दिनैसिमबो आं मोजां बिनि माबाखौ मोनाखै आरो। बबेयाव थायो बबेयाव थाया आं बेखौ दासिमबो मोजां क्लियार मिथिनाय जायाखै। बे खारनायाव नोंनि बुरैया गथ'खौबो लानानै थांफादोंमोन नामा? बे खारनाय समावथ' नानिखौ लांफादोंमोन औ। बहा ओमफ्राय मोनबोफिनखो नों? बिबैनियाव गावनि बिमानाव आरो। बेयाव दोनहैदों ओमफ्राय गाव न'आव थायामोन। बबेयाव थायो जेबो मिथिया फनबो खालामा खनसेबो खालामखायाखै दिनैसिम फनखौ। दे आं मोनसे खावलायनाय बेनो बे रंजालि नार्जारि बियो बे गामियावहाय हाबा जाफैनानै गोबावसै। गथ'बो सासे दङ 3 बोसोरनि। आरो बिसिनि न'खराव जोंथ' गामिनि हिसाबै दा नुयो बर्थमानावहाय दावराव दावसि नांलाय खमलायथ' जेबो गैयामोन। दा बिनिखायनो आं खावलायो जाहैबाय बिसिनि जों गामियावहाय नुनाय मथेब्ला जेबो दावराव गैया। नाथाय मा साननानै बे न'खरखौ नागारनानै खारखो सोमदोन नार्जारिखौ? दा नोंथांमोननि नुनायाव बे जाय आइजोआ खारदों बेयो माबायदि आखल देखायदों? बिनि आखलखौथ' जोङो बर्थमानावहाय माने नुनाया बिदिनो जेबो मावनांखायामोन जायो लोङो थायो। फन बिदिनो रायलायनाय मानाय गामि हिसाबै? फन रायलायो एसे एनै रायलायनायखौ जों खोनादोंल' आरो आं नुवाखै। खिन्थु दा बे हिसाबैहाय जों खावलायदों जेन' बिनि न'खर संसारा गोरोबफिननो फैफिननो बे न'खरावहाय जों आसा खालामदों। दाख्लैबो जोङो बे न'खरनि गारजेनखौ लानानै थांदोंमोन बिसिनि गामियावहाय। गावबुरानो जों एप्लिकेसन हैदों। बे गावबुराया बुंदों नाजावदों
दरखास्त'खौ दानि नाजावनानै दे जों सम लालायनानै बिसार खालामदिनि ओमफ्राय मानसिखौ मोनोब्ला जोङो माबानानै हरगोन होननानै। हिन्जावनि न'खरनिफ्राय मा होनदों? दा हिन्जावनि न'खराव जों हाबहैयाखै, गावबुरानाव हाबहैया डाइरेक्टनो। दा गावबुरानाव हाबनानै जों रायज्लायना फैदोंमोन, नाथाय बे बिसाराखौहाय ओरैनिफ्राय न'खरनि गारजेना आदै लुखुरा बुंहरबाय दे मोजाङै मोजां फैफिनथों, जों बिसार आजार खालामबाय थाया, जों आसा खालामो फैफिननायखौ, जेन' फैफिनो। दा बेबायदि नर्मेलावनो साननानै लानानै दं आरोखि। गेजेरजों बे बिजावजालिनि न'खराव दा बियायंनि हिन्जावा दिनैजों मास मोनसे जाबाय, खारै खारै खेबथाम जानानै जोबथा दासिमबो गैया, गथ'खौ गारनानै थांनानै। ओमफ्राय दानो बियो अबाव दङ जों मिथिया, आरो बिनि न'खरावथ' जेबो हेंथाबो गैया, दावराव दावसिबो गैया, आरो एसे मोजां न'खराव सफैदों। बिहाव नम्र संना होब्ला जागोन, संना होआबा जाया होननानै दिनैसिम फिसायबो राया, बिहाव बिखुनजोबो राया। आरो बेफोरबायदि न'खरखौ बियो मोननैनो थानजागोन। आरो बियो फैसा थाखा लानानैबो 30,000 ना बेसेबाबो लानानै थांदों, होमब्लाबो दिनैसिम फिसाया बिमाखौ लानानै फैनाय समाव आंनि फैसा दंना गैया होनना सोंनायाव आंनि गोसोसो होननानै बुंदों बियो। मबाइल गंसे बायनानै लादों, होमब्लाबो दिनै बियायं फिसाया दिनैसिमबो बुवाखैबो रायाखैबो, बिहाव बिखुनजोबो रायाखै बुवाखैबो। एफा मोजां गथ'खौ बियो खांबाय बाबाय, मानो बिदि गारनानै थांनांगौ? बिखुनजोआबो आखाइ गोबाय, आखाइ मोजांबाबो अरजाबोन। दा बियो हरनि समाव गाइखेर जानो गाबो, गाइखेरसो थेखा खानानै दौनांबाय, आखाइ मोजांब्ला अरजाया। बेखायनो जोङो बे बिहामजो रंजालिखौ जोङो नांफिनगौ, जेरावखिया थाहैया बबाव दङ जों मिथिनांगौ। आरो बिमायाबो बिदायाबो आरो बिसिनि न'खरा बे रंजालिखौ बख'नानै हरफिननांगौ बे आंनि बिबोनांनि बियायंनि न'खरावहाय। आरो बियो फन हरबाबो बिमाया बियायंखौ मोजां गाज्रि रायहरलाबो बुहरबाबो बियो रायहरोनो बिखुनजोआ। आरो जोङो खोनानो मोन्दों बांगाल हौवाजों कार गारिजों बेरायहैनो थांदों होननानै। जों बेफोरखौ थांदोंना थाङाखै, जायखिजाया जों खासथां मिथिबाय बांगाल हौवाजोंहाय कार गारियावहाय बेरायहैदों होननानै। आरो बियो बेंटल गेटआव बिब'नाव थांदोंनो, ओमफ्राय बियो दा खैलागाव आमगुरियावहाय थायो जाबाय बे बांगाला। दा फैफिननांगौ न'आवहाय? औ फैफिनथारनांगौ बे बिहामजोआ बे न'खरावहाय बियो मोजां मोजाङै फिसाखौ गजबनानै जाफैथारनांगौ। जों रावखौबो मुगैयाबो मुजुआबो, बिनो फार्स्ट बिया होखाबाय जोङो, बेखौनो नांफिनगौ जोङो बे न'खरावहाय।